गोरोबथाखौ गनायनि जेबो बाथ्रा गैया। खोथाया जाहैबाय बेफोरो मोनसे राजनीतिक एजेन्डामोन। बयबो गावबा गावनि पलिटिकल सार्भाइभेलिटिनि थाखाय बिसायख'थिनि समाव गुबुन गुबुन समाव खोथाफोरखौ बुङो। किन्तु खोथाया जाहैबाय जे सरकारनि मुरब्बिया सरकारनि जाय चिफ जागोन बा सरकारखौ जायफोरा बेयाव दायित्व लानानै सालायगोन बिथांमोना मोनसे सिस्टेम डेम'क्रेसिनि सांबिधानिक बेबस्थानि मुरब्बि जायो। आरो सिक्स शेड्युलनि दा जाय चिफ जागोन बिनि मुरब्बि जागोन। आरो बिनि जि माने गार्जेना जाहैबाय राज्यपाल आरो सरकारनि गार्जेना जाहैबाय सिक्स शेड्युलाव चिफ आरो बिथांमोननि काउन्सिल आरो आसामाव आसामनि चिफ मिनिस्टार। बेखायनो भारत सरकारा खालामनाय जायखिजाया गोरोबथा बे गोरोबथाया सरकारनि पलिसिनि आधाराव जानाय गोरोबथा आरो बे गोरोबथाखौ संबिधानिक जायफोर मुरब्बि दङ जायफोर सरकारनि हेड आरो बे गभर्नमेन्टनि जिखिनि इन्स्टिटिउसन बिथांमोना बयबो मानिनो थाखाय बाध्य। आरो बेखायनो बिथाङा पलिटिकेलि बुंदोंमोनब्लाबो बिथाङा जिहेतु बे माने सुक्तिनि सासे साखि उइटनेस आरो बिथाङाबो दायित्व दङ रेसपन्सिबिलिटि दङ फैबाय थानाय समाव बिटिआर गोजोन गोरोबथाखौ मावफुंनाया बिथांनिबो दायित्व। आरो बिथाङा खाफाल गोनां होननानैबो जोङो बुंगोन जे 1500 कौटि टाकानि जिखिनि इन्स्टिटिउसन आरो जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार गायसननो गोनां दंमोन भारत सरकारनियाव डिपिआर आरो एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल जिखिनि जानानै फैबाय दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि आखाइजोंनो जि 1500 कौटि टाकाखौ एबसु एनडिबि आरो इउबिपिअआ सुक्ति खालामनानै मोनबोदोंमोन आरो प्रमद बर'नि सरकारनि टाइमाव बे प्रप'जेलखौ हरनाय जादोंमोन। दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बे 1500 कौटि टाकानि इनफ्रास्ट्राक्चारनि डेभेलपमेन्टखौ गायसननो थाखाय बिथाङा दिनै खाबु मोनफैबाय आरो बिनि गेजेरजों बड'लेण्ड ओनसोला जौगानायनि मोनसे लामायाबो दिनै आरोबाव गोजौ लेभेलाव थांगोन। बिनि अनगायैबो 60टा समष्टि जायोब्ला सिमाया आरो बारायबावोब्ला बे बाथ्राफोरखौ बिथांमोना मोनसे समाव सिमा बारायनायखौ बिरोधि खालामदोंमोन। गोबाङानो बुंदोंमोन जे बेबायदि माने मा होनना बुङो फेरलेबसे सिमा बारायनानै मा जानो। किन्तु जों नुबाय जे गहपुराव बिश्वनाथाव शोणितपुराव बिपिएफ दोलोआबो गोबां भट मोनदों बिथांमोननोबो मेन्डेट होदों। दा बेखायनो बे खोथाफोरखौ जोङो बितर्कआव लाबोनाङा। खोथाया जाहैबाय एकर्डआ मोनसे जातीय दलिल। हाग्रामा महिलारि बिथाङा बिएलटि एबसु लोगो नांनानै 2003आव खालामनायाबो जोंनि हारिनि मोनसे जातीय अस्तित्वनि मोनसे एकर्ड। 2020आव जि एकर्डखौ खालामदों बेबो जातीय अस्तित्वनि मोनसे एकर्ड। आरो बेखायनो नैबे समाव एकर्डनि फिथाइखौ मोनजानायनि सम जि एकर्डखौ खालामबाय एकर्डनि उनाव फिथाइ थायहोनो थाखाय एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जों खामानि मावबाय आरो दिनै गोदान सरकारा बे एकर्डनि फिथाइखौ मोनजागोन। बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा मोनजागोन आरो बियो मोनसे मोजां माने एचिभमेन्ट होननानै आं बुंनो सानो। आरो बेखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ बिथाङा मावालासिनो थानाय नङा, बिथाङा मावगोन आरो बे जोंनिबो आपिल। आरो बे बड'लेण्डनि रायजो राजानि सार्थ बर' हारिनि सार्थनिसो मोनसे एकर्ड आरो बेखाय बेखिनि बाथ्राखौ आं फोरमायबाय। गोजोन्थों। खोथाया स्पष्ट जे 5 बोसोराव भारतनि प्रधान मन्त्रीखौ जों खावलायबोदों। बिथांमोना जेब्लाबो बुंबोदोंमोन जे जों नेक्स्ट सेसनाव 125 एमेन्डमेन्टखौ लाबोगोन आरो बे समावनो त्रिपुरानि जेंनाया फैबाय, माब्लाबा मेघालयनि जेंनाया फैदों, माब्लाबा मिज'रामनि जेंनाया फैदों। आसामनि कार्बि डिमासा आरो बड'लेण्ड बेयाव आसाम सरकारा बुंदों जोंहा कुनु डिमट गैया। 125 एमेन्डमेन्टखौ पास खालामनायाव जोङो जेब्लायबो पजिटिभ आरो सरकारखौ जोङो जोंनिफ्राय माने एनअसि नो अबजेक्सन जोङो हरबाय होननानै बुंदों। फैयै फैयै 5 बोसोराव जोङो लुबैदोंमोन जे बे एकर्डनि 125 एमेन्डमेन्टआ पास जानांगौ। नाथायबा थांनाय मनसुन सेसनाव बेखौ बिलखौ पास खालामगोन होननानै गृह मन्थ्रिया बुंसेयावबो गोबां माखासे सेसनाव दावराव दावसि जानायनि थाखाय माने बे बिला फैदिया। बेखायनो जोंनि दाबिया जाहैबाय फैबाय थानाय विन्टार सेसन
डिसेम्बर दानाव जानो गोनां जि विन्टार सेसनाव बे बिला पास जानांगौ आरो गृह सचिब गबिन्द महन बिथांखौ जोङो थांनाय आगस्ट दानाव लोगो हमनानै जों बुंनानै फैदों बिला जुदि पास जायाब्ला बा बिलखौ जुदि लाबोआब्ला आरो बिलखौ लाबोनायनि तागिदायाव दुलाराय बर' फरायसा आफादा अक्ट'बर दाननिफ्राय आन्दलन खालामगोन होननानै अलरेडि बे आगस्ट दानाव जुलाइ दानाव डिक्लेयार्ड मोनसे जोंनि पलिसि डिसिसन बे जोंनि थांखि आरो बेखायसो नैबे बिसायख'थि जोबनाय बिसायख'थि बारलांनाय बिनि रिजाल्ट फैनाय बेजों बेहा जेबो सोमोन्दो गैया दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि अन कर्स अफ एक्सनाव खामानि मावदों 125 एमेन्डमेन्टखौ लाबोनांगौनि पास खालामनांगौनि जि आन्दलन गणतान्त्रिक आन्तर्जयी जि आन्दलन बियो बिटिसि बिटिआर सरकारनि एगेन्स्टआवबो नङा कारन बे एमेन्डमेन्टआ बड'लेण्ड सरकारनि आवथायावनो गैया एक्टियारावनो गैया बे जाहैबाय भारत सरकारनि एक्टियारनि मेटार भारत सरकारनि पलिटिकेल डिसिसननि मेटार जोंनि आन्दलना भारत सरकारनि खाथियावसो जागोन भारत सरकारखौ नारसिनना दाबि दैखांनानैसो जागोन बेयाव हाग्रामा महिलारि बिथाङा सरकाराव फैनाय बिथाङा सरकार दागोन बिथाङा सरकार सालायगोन बेजों सोमोन्दोआनो गैया आरो बे मेटारा हाग्रामाजों माने फैयानोखा बे मेटारा जाबाय भारत सरकारखौ दाबि दैखांनानै जोंनि अधिकारखौ संबिधानिक जि मर्यादाखौ मोननांगौनि थाखाय भारत सरकारखौ नारसिननानै दाबिनायनिसो मोनसे आन्दलन जागोन बेखौ मानसिफोरा भुल आरो गोरोन्थि बुजिनानै बे बुंनाय बाथ्रा आरो जुदि बिला फैयोब्ला जों आन्दलन खालामनो गोनां गैया बेखौ आल्टिमेटलिथ' सरकारानो मावहैनांगोन काउन्सिल सरकारानो मावहैनांगोन आरो बिनि सुबिदाखौ बिथांमोनानो मोनजागोन बे खोथाया गासिबो स्रा स्रा स्पष्ट गोजोन्थों